खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो दङ बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बाथौ थानसालियाव दिउरिफोराबोनो आलारि बाथि सावखांबाय नै दा आरज जासिगोन लोगोफोर मंगलबार आरज लानाया दिनै हप्ता मोनबा जाबाय ओमफ्राय दिनैनि आरज हानजाया जाबाय सोनाब गफुर बियाबनि आरज हानजा गोदान देलहाउसि 1 नं आस्राबारि लखिपुर आरो 1 नं रंपुर जथाय लोगोफोर भिडिअखौ जों नायलांबाय था नोंथांमोनखौ आं खिथिलांगोन मोनद' गामि कमाबारि बनुआ बालिजान दांथला लखिपुर 1 नं आसाबारि 1 नं रंपुर जयगपुर आरो 2 नं बालिजान गासै जथायै बिश्वनाथ जिल्ला थानसालियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला गाहाय देउरि बिश्वनाथ जिल्ला आरो गाहाय आसारि बिथां गालर बसुमतारी गासै आरो बे बियाबनिनो मानगोनां आफादनि आफादगिरि लोगोसे आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गामिनि आफादगिरिजों लोगोसे माइनावनि आफादगिरिजों लोगोसे गासै सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दिनैनि आलासि आदा नगेन दैमारि बिथां आरो लोगोसे आरो आलासि दंबाय फुंखा बाग्लारि जोंनि सेन्ट्रेल लाइमोन आफादनि जिउ सोद्रोमा आरो लोगोसे जोंनि बे बियाबनिनो गासैबो नुजाफैनो
Doa. Ini Senar Bawapurni asliनि सिङाव प्राय 10टा गामि नुजाफैनो हानाय मानगोनां गाहाय दौरि लेङाइ दौरियारि गासै दौरि आफादमोन आरो बे आफादखौनो सालायबाय थानाय मानगोनां बियाबनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गामि आफादगिरि नेहाथारि गासै लोगो नोंथांमोन आरो मावथि नोंथांमोन आरो जोंनि जिल्लानिनो जोंनि बेवहाय नोंथांमोनखौ सहाय होफैनो हानाय आरो बोसोन हिसाबै बिबान लाफैनाय मानगोनां जोंनि बिश्वनाथ जिल्ला बोसोनगिरि
नगेन नार्जारि बिथां आरो फुंखा बाग्लारि दुलाराय लाइमोन आफादनि सोद्रोमा बिथां आरो जोंनि बिश्वनाथ जिल्लानिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै माइनाव आफादनि गासै नोंथांमोन आरो गासै सोद्रोमा रायजो लोगो मावथिफारि नोंथांमोन दिनै मंगलबार साननि आर'जनि हाबाफारि बायदियै फैनानै जोङो गेजेर नांफैबाय बे हिसाबै जोंनि हाबाफारि बायदियै जोंहा हाबाफारि दंबोयो बेवहाय आफाद सालायनाय बेनिखायनो बिथांमोननिफ्राय नुजाफैनो हानाय बियाबनि आनसलिक एबा बे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि दङब्ला आरो बियाबनि आफादगिरि दङब्ला बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारिनि मानसिखौ लाफैनो थाखाय आं बिथांमोननि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि आरो गासै गाहाय बिथांमोनखौ नैबे आफादखौ सालायफैनो थाखाय आं आफादखौ खावलायहरनाय जाबाय। बाथि खेबनि थाखाय दिनै आर'ज हाबाफारियाव बाहागो लादों। जोंनि सोनाब बर'फोरा मोनथाम बिभाग दङ, बेनिखायनो जोङो दिनै सेथि खेबनि थाखाय जोंहा नैबेयाव फारिलाइ मोनसे दंखायो, बेनिखायनो जोङो दिनै जा फारिलाइयाव गोग्लैदों बिथांमोना दिनै मोनफ्रोमबो गामियानो मदद होफैदों आरो दिनैनि जि मावनांगौ बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों। दा जोंहा जोंनिफ्राय बावहरबाय, दा जोंहा आनसलिकनिफ्राय जोङो दिनैनि जि आर'जनि हाबाफारियाव बोसोनगिरि दङ, बे बोसोनगिरिखौ गिबियावनो सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो आं बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय आखायाव लानायजों लोगोसे आर'नाइ मान होनो थाखाय आं खावलायगोन। बेनिखायनो जोंहा गाहाय आलासि महरै जोङो दिनैनि बोसोन खान्थिनि गेजेराव नुजाथिफैनो हादों बिथां जोंहा मानगोनां नगेन नार्जारि सार बोसोनगिरि जोंनि बिश्वनाथ जिल्लानि, बिथांखौ जोंनिनो माइनाव आफादनि आफादगिरि बिथांखौ सिनायथि होनायजों लोगोसे आर'नाइ मान बावनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे जोंहा दंबावो जोंनि बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनिनो बारग' नेहाथारि लोगोसे मिरु आफादनि लाइमोन आफादनिनो सोद्रोमा बिथां फुंखा बाग्लारि, बिथाङाबो नदुवार आनसलिकनिनो, बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे आर'नाइ गांसे मान बावफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दा आरो जोंहा लाइमोन आफादनिनो गाहाय आफादगिरि राजिब बसुमतारी, बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आनसलिकआवनो माइनाव आफादाव सिगाङाव दैदेनबोबाय थानाय, सामलायबोबाय थानाय जोंहा बिथाङा दा जोंनि माइनाव आफादनिनो बोसोनगिरि बायदि बिलाइस्रि बसुमतारी, बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। दा साबायखर बावनाय थाबाय लेङाइ आफादगिरि जिल्लानि गेजेरजोंनो फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथां सारखौ। गिबियावनो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम खुलुमग्रोनानै दिनैनि मोनथाय आनाय मानगोनां बाथौ सिबियारि रायजो राजा आफाद बिदा फंबाय गासैसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावग्रोयो। मानगोनां जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि एसे गोसो दङ, गाहाय नेहाथारि बिथांनिसिम गिबियाव मान बावबाय। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो बुंथिगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि समा बारा गोबाव होनाय नंला, बेखायनो आङो सुंद' मान बावबाय आरो लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौखौ गिबियाव सोंग्रोनानै बावना होग्रा मानगोनां दौरि आफानिसिम मान बावबाय, आसारि बिथांसिम मान बावबाय, मोनफैनो हानाय साफ्रोमबो दौरि बिथांमोननिसिम मान बावबाय आरो लोगोसे लाइमोन आफादनि जोंहा
दुलाराय बाथौ गौथुमना बाथौ गौथुमनि दुलाराय बाथौ गौथुमनि सोद्रोमा लाइमोन आफादनि आं सनमान बावबाय लोगोसे नैबे दिनैनि हाबाफारियावनो जिल्लानिफ्राय मोनथाय हानाय गासैबो बिबानगिरिफोरनिसिमबो मान बावबाय आरो गोदोनिफ्राय जोंहा आंजोंनो नले बले नोंथांमोननिनो गावबुराबादि खानायखौमोन बिथाङा जा सानसेराम बसुमतारी बिथांनिसिम मान बावबाय लोगोसे नैबे दिनैनि हाबाफारियाव जा आर'ज मोनथाय हानाय मानगोनां 8टा गामिना 8टा गामिनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे दौरि दौसि आफादि गोथारि गासैनिसिम मान बावबाय बिबानगिरि बिथांनिसिम माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि मोनफ्रोमबो गामिनि गासैसिम मान बावबाय आं मोनफोनो हानाय दिनैनि बे आर'जआवनो गुबुन गुबुन बिबाननि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसुला फरायसुलि साफ्रोमनिसिम मान बावनानै आं फंनैसोल' होगोन बारा गोलाव होआ सासे दंबावखायो आलासिया दुलाराय बाथौ गौथुमनि बेखौ आंखौ नुदों खोमा नोंथांमोना आस्लाबारियावबो नुदों आंखौ नुवाखै मा बे समाव आं आफादगिरिखौ दैदेननो गोनां जादोंमोन दा बेखायनो आङो 1995 मायथाइनिफ्राय बे बाथौ धोरोमाव नांथाबना दं गामियाव जोंहा 1995 मायथाइयाव बाथौखौ गायसनदोंमोन बे समनिफ्राय आफादगिरि जानानै बायदि दिनैबो गवाखै आरो दा नोंथांमोनजोंबो सावरायनो मोनदों आरो आफा इसोर बोराइ बाथौआ अननायखाय दिनै नोंथांमोनजों सावरायनो आं बाहागो मोनदों हांख्रायजादों आरो नङा होमबा माबा हांख्राय नङामोन आंखौ थैनायबाथ' नङामोन आङो आलायसै नुबाय आरो बेखायनो आं दिनै एसेबो बारा जादों हले दिनै बोराइ बाथौनि बोसोन होना बुंदों बे बिजाबाव मा लिरदों जेराव सिजौ बेयाव बाथौ जेराव बाथौ थायो बेयावनो आं थायो होनदों इसोरा हा मा बुंखो दिनै जेराव सिजौ बेयाव बाथौ जेराव बाथौ थायो बेयावनो आं थायो होनदों इसोरा नंगौना नङा बे सानदों नोंथांमोना दाना बे बाथौ ओंखायनो जों खुलुमो नङा होमबा मोनो होननानै खुलुमो दा नैया मा बुंदों आं रावजोंबो आंनि गुबै महर नुजाथिया जाय आंखौ नुगोन बियो आं बादिसो जानांगोन दे नंगौना रावा फोथायनांगोन थारमाने जोङो इसोरखौ इसोर बादि जानांगोन जों इसोर बादि जानो हाब्लासो जों इसोरखौ मोननो हायो दा बुंदों आंखौ जाय फोथाया आंनि बोसोन खान्थि मानिया अनागारि फोथाय खेबस' थुगायसरा बिसोरखौ आं साजायो लिरदों आंनो सोरगो मटर फादार नोरोंनि बिगुमाया आंनो धोरोम सुवाफोरनि थाखाय सोरां आरो अनागारिफोरनि थाखाय खोमसि आं थिनानै दोनखायो दा जों दुखु गैया होनबा आफा इसोरा जोंखौ मायानि सायाव बै माया जेखौ लिरो आरोना बे मुलुगनि संसाराव फैब्लानो जोंखौ मायावसो फोलिरखायो नों मोजांबा गोजोन लांगोन आरो नों गाज्रिबा गोरोन्थि लांनानै अनागारि पापी मानसियाबो गोसो गाबखांफिननानै आंखौ गोथार गोसोजों सिबियोब्ला धोरोमनि लामाजों थांफिनोब्ला आं बेखौ निमाहा होयो आरो पापनिफ्राय बारग'होयो गाव मा लिरदों फोरनि लामा संदानगिरि आरज मेथाइनि फुंखा मालानि फुंखा आथिखालनि गोदान मुगायाव बाथौ धोरोमनि गोनांथि आरो ओंथियाबो जोबोद बेसेन गोनां मा होनदों धोरोम मोनसे जानोब्ला धोरोमनि ओंथि बिनि सानस्रि गोथौ थाथौनि बाथ्रा आरो गोथार आसार खान्थि थानांगोन होननानै बुङो बाथौ धोरोमाबो बे आखुथायफोरा दङखायनो बाथौखौ धोरोम हिसाबै गनायथि होयो बे होमबा बाथौआवबो आसार खान्थि थाखानाय नालाय ओंखायनो बाथौ धोरोमखौ गनायथि होयो आरो बे बाथौ बिश्वनाथ जिल्ला मानगोनां आफादगिरिखौ सिगाङावनो सिनायहोबाय नबकान्त बसुमतारी बिथाङा जोंनि जिल्लानि आफादगिरि आरो बिथांनिसिम साबायखर थाबाय दा जोंहा आगुनि बारग' नेहाथारि दा सेन्ट्रेलनि हारिमु आफादगिरि नेहाथारि बिथां
Katira Bosumtari ko. Oh, nida mana asik. Wati ini aku asik komisi ini apa gini? जोंनि बोसोनगिरि फोसावदिं फोसावदिंनि हाथाइनि नोंथांमोननि साइडनिनो पान्जाबिया बयबो सिनायखाजोबो ने आंखौ बुङाबाबो जागोन ना सोरबा सोरबा सिनायाखै सोरबा जोंहा दिनै बे बिश्वनाथ जिल्ला होननायखौ बे बोखावग्राया सोरमोन रावबो मिथिया बोखावग्राया आंनो बिश्वनाथ जिल्लाखौ बोखावथारामोन एखेबारे माने जथायै थाथारनांगौ जाहैदों आं बहुद प्रश्न होनानैसो बेखौ बोखावना लाबोदों आरो फिसा फाफालियावनो बे जिथु होदों दानिखौ गांबा गांथाम हयथ' 12 राजायाव गांबा माइनाव गांनो बेबायदिखौ साबसाखौनो हो जिथु नैबे जोंनि बैसोमुथि आलिखौ गोलावहो मोजां नुयो साजियो खान्दा खान्दाद्राय होनो नाङा बे जिथु नुथाय बेनो आरो लोगोसे माइआ जे हेबनाया मोनबा नांजाबनाय जानांगौ दा बेखौ नोंथांनाव सानालाय मोनबा नांजाबदों दा बेखौ मोनबा नांजाबनो होदों जेरै बाथौनि बान्दोबा सिजौनि सिरिबा जोङो माइआ जेनि नांजाबनाय बान्दोआबो मोनबा बेखौ बाथौ धोरोमजों गोरोबनाय खालामजोबदों बेनिखायनो I